आरो बे गामिनिनो साननो हनो गोरों एबा गामिनि गावबुरा बिथां आरो जोंनि BPF दोलोनि कसगाव ब्लक BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि बिथां दीपक नार्जारी बिथां आरो इयुथनि आफादगिरि अरुण मुसाहारी बिथां आरो लेङाइ नेहाथारि रित्त बसुमतारी बिथां BCUनि आफादगिरि रिंकु ब्रह्म बिथां आरो जोंनि BPF दोलोनि कसगाव ब्लकनिनो माने एक्जिकिउटिभ मेम्बार एक्स गावबुरा बिथां बिजेन बसुमतारी बिथां हाग्रामपुरनि आरो जोंनिनो ब्लकनि एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां सबिराम बसुमतारी हाग्रामपुरनि बिथांमोनहा BPF दोलो गायसनजेननिफ्रायनो दङ आरो जोंनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय BPF दोलोनि मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय नुजाफैनो हानाय आंनि मावथिगिरि नोंथांमोन आरो बे गामिनि आरो खाथि खाला गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजा आरो बिब' बिनानाव बिथांमोन दा गिबियाव जोंहा मोनसे हाबाफारि दं जिहेतु जोंनि 29 नं बियाबनि MLA सारखौ हयथ' नोंथांमोना नुफेराखैबो जानो हागौ हयथ' बे गामियाव फैफेराखै जानो हागौ जिहेतु बे गामिया बिथांनि समस्ति नङा बे गामिया जाहैबाय गसाइगाव 28 नं गसाइगाव समस्ति बिनि दानि MLA जाहैबाय जिरन बिथां आगुनि MLA जोंनि माजिन सारमोन बिथाङा दा जों रुंसारि जालांबाय बेनि थाखायनो बिथांखौ सिनायथि होनो थाखाय आरो बेजों लोगोसेयैनो गांसे आर'नाइजों बे गामिनिफ्राय बरायनो थाखाय बिथांखौ गुरैयैनो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायग्रोनाय जाहैबाय दा बेजों लोगोसेयैनो जोंहा जोबोद मोजां आरो गोजोनथाव बाथ्रा दिनै बे गामियाव जोंखौ हांख्रायनानै लाबोनाय बे गामियाव जोंखौ मेल जुथुमनो थाखाय खावलायनानै लेंबोनाय बे गामिनिनो गोरायुं जायखौ होनो गामिनि गावबुरा बिथांखौबो गांसे आवरायनायजों फरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय आरो बिथांखौ सिनायथि होनो थाखायबो खावलायनाय जाहैबाय औ दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा नङा होमबा बेसेबांबा गोबावनिफ्राय हयथ' दिनै नोंथांमोननि बे गामियाव बेबादि जग्रब मेला जानो थांगासिनो दं नङा होमबा जाय हक जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै बे गामिनिफ्राय कसगाव ब्लक BPF दोलोखौ एबा जोंनि MLA सारखौ लेंबोनानै बेहाय मिटिं खालामनो थाखाय बिथांमोना जोंनो सुबिदा होनायनि थाखाय दा बेनि आगोल आङो खावलायनो लुबैदों जे बे गामिनिनो हथात गावबुरा एबा गामिनि साननो हनो गोरों रायजो राजाफोरनिसिम आं खावलायनो लुबैग्रोदों जे जोंखौ बे गामियाव नोंथांमोना खावलायफैनायनि हयथ' माबाफोर खारन दं नामा बा नोंथांमोनहा माबाफोर बुंनांगौ दं नामा नोंथांमोननि दुखु सुखु एबा गोसोआव साननानै थानाय खोथाफोरखौ नोंथांमोननि तरफनिफ्राय जोंनि सिगाङाव बुंग्रोनो थाखाय बा बुंथिग्रोनो थाखाय आङो गुरैयै खावलायग्रोनो सानदों बेनि थाखायनो आङो गिबियाव जोंनिनो बे गामिनि गोरायुं अर्थात गावबुरा बिथां दं बिथाङानो बिनि
बिबानखौ लाग्रोथोंसै होननानै आं खावलायनाय जायो। जोंहा मोनसे बाखि थालांदों जोंनि कुसुगाव माने सिनायथिया कुसुगाव ब्लकनि दासो बिबुंथि लाखिबाय थानाय जोंनि कुसुगाव ब्लकनि आफादगिरि बनिप्रसाद बर' बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो बे गामिनि जानानै बरायनानै लानो खावलायनायखाय दा बेनि थाखाय गावबुरा नोंथाङा एसे फंनैसो नोंथांनि गेजेराव माबाफोर